गिबियावनो सनामोन गिबियावनो जोंनि बावगार हायै गोसोनिफ्राय नोंथांमोननिसिम जोंनि अननाय मोजां मोननाय खुलुमनायखौ बावहरग्रोयो लोगोफोर लोगोसेथ' आरो नोंथांमोननिसिम बयनिसिमबो लोगो नोंथांमोन जोबोर रोजा रोजा साबायखर थाबाय सनामोन मानोना दिनै नोंथांमोननि अननाय सापर्ट आरो जोंनि नाजानायाव जोंनि बावगार हायै फेमिलियाबो 50K साबस्क्राइबार जामारबाय आरोना लोगोफोर फाइनालि गोसोआव माबायदि खुसि मोनदों दायो आं बुंनानै फोजोबजोबनो हाला लोगोफोर बोसोर नेनायनि उनाव दिनै जोंनि फेमिलिया 50K जामारबायानो स' थेंक इउ स' माच लोगो नोंथांमोन आसा खालामो नोंथांमोना बेफोरबायदिनो जोंखौ सापर्ट होलांबाय थागोन आरो जोंनि भिडिअखौ बेफोरबायदिनो नायलांबाय थागोन लोगोफोर जोङो हानायमानिथ' बेफोरबायदि थाबै माब्लाबा लाबोनो हाया नङाब्ला बेफोरबायदि गोबाव जाद्रायनाय नङामोन माने सिगाङावनो जानोबो हानायमोन आरोना दाबो जेबो नंला दे मानोना जोंबो जाबाबो जायाबाबो बेफोरबायदिनो लाबोयै दिनै लासैयैबाबो आरोना 50K फेमिलि जामारबायानो आरो बिनि थाखाय जोंथ' जोंनि खुसिखौ फोरमायजोबनो हाला लोगोफोर एसेबां माने जोंनि फेमिलियाबो बुरजा जाबाय आरोना बेफोरबायदिनो जोंखौ सापर्ट होलांबाय थादे लोगोफोर अब्लाना जोंबो लाबोबाय थानो गोसो जायो माने मोजांद्राय नंद्रायाबाबो एसे एनैबाबो जाय नायनो मोजां मोनो बिथांमोननि थाखाय जोंबो गेजेराव माब्लाबा थाद'नाय जायो नालाय बेखायनो नायनो बांद्राय सोरबाबा इन्ट्रेस्ट मोना आरोना नाथाय दा जों नाजागासिनो लोगोमोन नोंथांमोन जेरैबायदि नोंथांमोना नायनो लुगैदों थाबै लाबोनो जेखियानो जाया मानो लोगोफोर दायो नोंथांमोननिसिम रोजा जोंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच जासिहरबाय आङो आसा खालामो फैबाय थानाय समफोरावबो नोंथांमोना बेफोरबायदिनो नायलांबाय थायो जोंबो हानायमानि मोजांनिख्रुइ साबसिन दिहुननो नाजालांनोसै लोगोफोर आरो जाय जोंखौ नायनो मोजां मोना बिथांमोननिसिमबो थेंक इउ स' माच दिनैनि दिनाव मानोना जोङो बयखौबो थेंक इउ स' माच बुंनो सानो मोजांजों लोगोसे गाज्रियाबो बिदिनो थाखायो एसे एनैबाबो लोगोफोर नङा होमबा मानोना बयबो जोंनि भिडिअखौ मोजां मोनो बेथ' माब्लाबाबो जानो हाखाया बयनिबो गोसोखौ गोजोन होनो हानायाथ' गोब्राबखा लोगोफोर खायफा मोजां मोननो हानाय खायफा गाज्रि मोननो हानाय बेफोरबायदिनो थायो आरोना नाथाय जों जेबो नङा दे मोजांजों लोगोसे गाज्रिबो थानांगौ माब्लाबा समाव जायफोर जोंखौ नायनो मोजां मोनो बिथांमोनानो जोंनि थाखाय थोजासे एसे एनैब्लाबो जोङो माने गोजोननाय मोनो आरोना नोंथांमोननि सेराव बेफोरबायदि भिडिअ लाबोनो डेलि भिडिअ होनो हाब्लाथ' खुनु खोथायानो गैलामोन नाथाय माब्लाबा समाव होनो हायाबाबो नोंथांमोना दुखु दामोन लोगोफोर जों फैबायानो थाखागोन आरोना हानायखिनिखौ रावबो गाज्रि मोननाय नांला दे सनामोन बिदिबा मानो होनबा जोंबो नाजाबायानो थालांगोन लोगोफोर भिडिअखौ मोजांनिफ्राय साबसिन दिरुनलांबाय थानो नोंथांमोनाबो जोंखौ गोबाङानो अनखायो मानोना नोंथांमोना अनामोनब्ला जों दिनै बे लेभेलसिम सौफैनाय नङामोन बेखायनो थेंक इउ स' माच दै लोगोफोर दे होमबा दिनैनि भिडिअखौ नायलांदो नोंथांमोना जोंनि थाखाय गोजोननाय मोनदोंना मोनाखै फोरमायहरलायदो बिदिबा लोगोफोर नोंथांमोनाबो दै जोंथ' जोबोर खुसिखा 50K साबस्क्राइबार जानायनि 50,000 फेमिलि जाबाय आरोना जोंनाबो नाथाय मा बुंबावनो बे 50,000आवबो बांसिनानो माने गैया आरोना जोंनि चेनेलाव बांसिनानो बहा गोमाजोबखो मोनथिला एक्टिभ थानायानो दासान्दि माने 5,000-6,000 ल'खासै आरोना स' जेबो नङा दे लोगोफोर ना बेफोरलाय थांलाय फैलायखा आरो गेजेर समावबो जोंबो द्रप दोननाय जाबाय नालाय बेखायनो आं बुजि मोनलाय लांला बांद्राय बेनोथ'लै बे 50,000आव बे 90%आ बहाबा खारजोबखो आसा खालामो माब्लाबा नङा माब्लाबा फैफिनगोन होननानै आरो जों बांसिननिफ्राय बांसिन मेहनत खालामबावगोन जाहाथे जोंनि भिडिअआबो मोजांनिफ्राय मोजां जालांनो हायो ना लोगोफोर जेना थुनथुलिया माने जेननो अब्लाबो दा जेखिनि नायो बेनो जोंनि थाखाय थेंक इउ स' माच बेनो थोजासे दा बांद्रायबो गोलावसो जालायलांबायदांहाय लोगोफोर अब्लाबो जेबो सानना दे मानो होनबा दिनै जोंबो एसे बुंनो गोनां दंमोन नालाय सब बुंबाय गाज्रि मोनना दे औ लोगोफोर दे होमबा ना भिडिअखौ नायलांदो भिडिअ लोगो मोनसिगोन फोरमायहरलायदो लोगोफोर नोंथांमोनाबो सोर खुसि मोनदों सोर माने आं बुंनो रोंला जायखिया दै नोंथांमोनाबो कमेन्ट खालामनानै खिन्थाहर स' थेंक इउ स' माच लोगोफोर थेंक इउ स' माच 50K खालामना होनायनि थाखाय देब्रा खेबसे बयबो बुंदो जै 50K साबस्क्राइबार जानायनि सनामोन लाभ इउ मेहेरनिफ्राय जों गासैनिफ्रायबो जाव आइयाथ' एसे रागा जोंबायलै नाथाय जेबो नङा दे दानो रागा जोंखागोन बियो दा
बिमाखौ बुरखायनो फैफादों नङासै? मम नाथाय नों बोरै मिन्थिखो आंथ' दाबो गाबज्रियाखैमोन नोंखौ नैबे नोंनि बिमाया नोंनि सोदोबखौ मिन्थिखायो आबा नों गाबज्रियाबाबो नोंखौ फैदों होनना मिन्थिखायो आं मानोना नोंनि बिखाजों आंनि बिखाजों कानेक्सन दंना जोंहा बिमा फिसानि बेखायनो मम ओमफ्राय नों आंखौ गाज्रि मोनबाय थाबाय आरो हायना आरो नोंखौ नों रागा मिनि जोंबा बायदि समाया अनखानाय ना दासो मैयाबा आं संनायखौ जेबोखौनो जाफैयाखै आरो मैयानि थाखाय सरि ना आं लोगोनाव जाना फैनायखाय ओमफ्राय न'आव जाफैनाय जायासैलै मम ओमफ्राय बिमाया बेसे मेहनतजों एसेबां गोथाव गोथाव बानायहोदोंमोन बेफोर मा जाखो ओरैनोसो थागारजोब्बायना गासैबो आं एसेबां गोथाव माबाबो बानायहोदोंमोन बोरमा बेदर बेनिफ्राय अमा बिबु बिथै जेबो नङाना ओमफ्राय आंथ' दा जानो हागोन ना मैयानिखौलाय माथो जादों दा जागोन आङो नायबाय था नोङो आच्छा मैयासो जानांगौमोन दिनैसो जाना बोरै जाबावगोन दे आबा थेवबो जेबो नंला दे इट्स अके नोंनि बिमायालाय नोंखौ गोबाव सम रागा जोंनो हाखायाना मम लाभ इउ माय सन दे ओमफ्रायथ' नोंनि बार्थडेनि एसे फिसा डेक'रेसन खालामसै सोरबाफोर खाथि खालानि लोगो दंबा लिंहरदो आरोथ' जों समफोरहाय थांसै आबा दे समफोर थांमारसै आयै औ बाबा एसे गोबाव थाफैबाय बिदि थाबाय थानो हाया नङाना नोंनि कलेजआ मा जागोन आंथ' प्रिन्सिपालजों मोजांसो रायलायनो थिनहरखाबाय नोम्फाखौ नङाबाथ' खम जारला जाबायमोन ना गोबाव मानियानो जाखाबाय समफोर ना दे जागोन थांसै नै नोंथ' जेनेबा बिदिसो दुखु जानो नागिरदों जेनेबा बहाय सोरबा स्पेशल वानखौ गालांसिगोन बायदि बिदि नङालै मम जेबो नङा माब्लाबा फैफिनबानो जाबाय दे आबैमोनखौबो आं लिंखाबाय माब्लाबा थांगोन बिसोरबो दे जागोन गोख्रै गोख्रै गानस्लायनानै थांसै आं दिनैथ' जा बुरजा खामानि मावै मावैनो देलायनो समखौनो मोनासै आंहा दिनै जेबो नङा दे दाबो बाब्रे मासे मोजां किस्मत मासे मोजां खाफाललै दिनैलाय आयौ आदरखि बुजायबायमोनलै आं नोंखौ ओमफ्राय बेफोरबायदि नजाराखौथ' नुबाय थायाना र' बेफोरबायदि नजाराखौ आङो मोनसे फनावबो केपचार खालामना लानि आंखौ इगनर मारियोना बियो नाथाय नङा एबार सानसे बे फट'खौनो देखायबा नों एकदम शक जागोन नङासै आदरखि ओमफ्रायथ' नों आंनि खोथाखौ मानिनांगोन नङाबा भाइरेल खालामगोन आं नोंखौ जाबायलै आयौ मासे सुइटलै आंजोंबा मोजां रायलायलायबावाना र' गम मोनाखै नैबे मन्थुखौ नोंखौ फथायखांनायनि उनावसो थांगोन आं नोंनि खुगानिफ्राय आइ लाभ इउ खोनाबासो आंथ' एसेबां मानि देलायखायाबोलै क्रिम एसे फुनबाय पाउडार फुनबाय बास आयौ बोथोराबो जा गरम होसोदोंलै दिनै मेहेराथ' दिनै थाङानो अब्ला आं मा खालामनो थांनो दे कलेजाव मेहेरा माबायाबा थाङाबोला आं गोसोआ बोरैबा मोनो आरो खालि खालि मोनथारो कलेजावबो क्लासाव बेखायनो एखनबा मेहेर थाङाबाथाय आं थांखायालै औ हेल' मेहेर मा आसोल दा फैनो होननाया फैगोन दा औ थांनो ओंखारदों नै नोंबो थाब फै दे दे आरो जागोन नेना थागोन आं दे औ आरो आलासियालाय थांबाय अबाव थांनोब्रा गैयालै दङ न'आवनो दङ बाखांखांनो दे जायखिया आं थांगासिनो दे औ दे फै मेथाइ लाबोफालै आंनाव फैसा गैया आरोथ' नों जाहोनायखौसो मेथाइखौ जाखागोन आं दिनै आच्छा फैसायाथ' आंनावबो बारा गैया र' थेवबो दे आइनिफ्राय बिना लांगोन आं एसे बा दे आंहाथ' मेथाइ मोनजाबानो जायो ने एखनबा आंनावबो थाबा जाहोखायोना आङो मेथाइखौ औलै माबा आंनि सासे लोगोआबो लिंहरबाय थाखादों नालाय बिसिनाव थांसै ओजों दसे नोंजों रायलायबोनोसैब्रा ना औ दे जागोन आंबो नै ओरैनोसो दंलाबायखायो बोरै मोनबावनो आं नोंखौ सना ना हाथरखि औ आइ थांसैलै आङो खाथियावनो सिंगार जानो हांमा थानाय गाराङालाय ट्राइ खालामबा मोजांमोन सिंगार जानोबो हानायमोन सिंगार जानो थुस ओमफ्राय मैसो गारामासो खोनाखायोलै ने नङा माथो दा दे फैद' फन रायलायबाय थानोसै ना दा फैगोनबो जाम्बा
आच्छा बाबा अके आंहाबो लोगोफोरजों थांखानांगौखा फैदोल' मेथाइ मोनजानायनिल'सो थांनो नागिरदों आं थेस गाजा बे मेहेराबो ना बोरै मोनथाय खेबसे खालामफिनबावनोसै र' दहायना जाथाराखै खेबसे नुनायावनो खैरोम दैरोम फाग्लि बायदि नोंदि आंखौ बेफोरबायदिनो आरो खेबसे नुनायावनो खैरोम दैरोम फाग्लि बायदि नोंदि आंखौ फाग्लि बायदि नोंदि आंखौ खालामथारगोन जिउनि असे खालामथारगोन जिउनि असे खालामथारगोन जिउनि असे आयै माबा आङो खेबसे नुनायावनो खैरोम दैरोम फाग्लि बायदि नोंदि आंखौ खालामथारगोन जिउनि असे खालामथारगोन जिउनि असे जेसेनो बुङो बे गथ'आ मानो मानिया फालाय दिनै मोनसे गाबोन मोनसेयानो खालामबाय थायो बियो आबै थुनथुलि मा खालामनाय जाखोसै बेलाय आबै आबै नोंसोर नै लाखि सारा मा खालामनाय जालायखो बेलाय मा खालामनो आरो नुवाखै आं बेयाव रिल्ससो बानायदों रिल्स बानायनो ना मानो बेफोरबायदि मोसानो सोर फोरोङा नोंखौ सोर नोमाया फोरोङा नोंनि नोमाया बिदि फोरोंनाय नोंखौ बेफोरबायदि आजां गाजां जानला मोनला खालामबाय थानो न'आव दाबाबो दाय मोसाबाबो दाय मालाया दसे सम रिल्स बानायबाबो दाय बुहुमनि मानसिफोरानो बानायो आबै जेबो नङा दे माथो जानो नोमाया मिन्थियाहाय बेफोरखौ रायनायखौल' मिन्थिथारो रायनायखौल' मिन्थियोना मायो खामानि गैथारा बायदि मोनदोंबा थां माइरङा जावै थां माइरं जावखानांगौ दङ नोमायाल' जावबाय थानांगौ नामा आरो नङाबा बै मुला बागानाव बे हाग्रा दुनाया फुहैथां मैगङाव हाग्राखौ फुहैथां बिहामजो जाबायसै आबै सानजों थां सा लोंसै एसे सा फुदुंहैग्रोनाय आरामनो सा लोंनोसै हनै नोमाया पकरि एवखादोंमोननो थांनाय आबै साखौल' फुदुंहैदो नोंहानो फुदुंना लोंबाय आरो बुरै माखौबा आंखौ थिनबावदों आंबो रायजादों हाबाब आबै फुदुंबाना जानायानो बादों आं बानायफ्राव नों थिनबाय थानाङा दै आबै आंखौ नाथायबा दा सोरबा फुदुंबा आं लोंनायखौ माना खालामखाया लोंगोन आं गोथाव मोनखायो सा लोंनो आबै दा नोंसोर फुदुंबा आंनोबो खापसे होफाखा नै थङालि एखे खाथियाव मा दंमाल बेजों होहरथारसै आं बेखौ आरो नों बैजों मा बदतमिज खालामदों बेलाय मा बिदि जानला मोनला रायलायबाय थादों नै सोरनिफ्राय सोलोङा नों बिदि उल्था उल्था बुंनो बायदिसिना उल्था उल्था खालामबाय थानो आंहालाय सोरनिफ्राय मा सोलोंनांगौ दं आंनि बिमा बिफायाबो बिदि फोरोङाखै आंखौ बिदि उल्था उल्था रायलायनायखौलाय आं हारसिंसो रोंलांदों दा बिनि दालायथ' आंनि लोगोफ्राबो उल्था उल्था बुंफिनो ना बेखायनो आंहा दा नुयै नुयै रोंलांजोब्बाय रावबोथ' उल्था उल्था रायलायो माथो रावबो दांनो हामारा बेखौ खुगायाव जेन मा राबियो आयै बे गथ'नि भबिसआ मा जाबावगोन आंनिफ्रायबो बिमासिनबाव रायलायनायाव आयै आयै थांथ'नोसैलै आं दे दा फैगोन दिनैथ' क्लासावबो थांखायासै हाथरखियाबो दा खयथासोआव फैगोनबा जायखिया लोगोजों थांग्रोनोसै आं र' दखानावबो हैफिननांसिगौलै गाबोननिफ्राय टाइमखौ र' मोजां मेनेज खालामफिनसै आङो जायालै फैसा थाखायाबो गैथारा जायो दाथ' पकेट मानियानो गैया आंना माने पकेटआनो जिर' जाथ'नानै दङना आइ आफानावबो बिनो बायो आङो बेस्रा खस्थ'ना बिसोरबो मेगनजों नुबोजोबनाय नालाय बेखायनो आं बिमा बिफानाव बारा बिखायालै मम' चावमिन सावहैफिनसैलै आङो आरोथ' सिख्लाफोराबो गोगोम जाहैखायोना मेहेरनि दखानाव दासान्दिथ' पानिफुरिसो बिराद सोलिगौमोन गरमाव कलेज खाथियाव ओमफ्राय सोलाबथ'थारासैना बेखौबो क्लासबो जागासिनो र' उनाव नायनोसै आं दखानखौल' बेखौ हैग्रोनोसै गोदोथ' साला रिसार्जबो सोना हरबावदोंमोन आं मेथाइ जानोबो फैसा हरबावोमोन आं हाथाराबाबो 200 300 आंनि सेभिंसनिफ्रायनो बासायनानै बिराद जासुलिना मानसिया माबानो सिंग्रानो साला आंनिनो दखान दंखायो मम' चावमिन बेयाव जाबावलाया अबेबा दरसायावसो जाहैनो थेवबोथ' अनदोंमोन ना मेहेरा गुवार गोसोजों साला गोसोखांबा हिनजाव होननायखौनो लानोसो बागारोलै आङो जेन'बा गासिबोथ' बिदि ओंखारगोन बेथ' नङाब्रा थेवबो
गोसोआ खेबसे माबा थखा मोनबाय नालाय बेखायनो हाथरखि आंनि खोथा मानियाबाथ' भाइरेल खालाममारगोन आं दा लेटसो जालायलांगोन आं माबा र' मन्थुआ दा नों बेयाव औ नों बेयाव फनानो नेटवर्कआनो नाङाखैना नायना बेखौनो आं ट्राइ खालामगासिनो हजों आइनाव फन खालामनो गैयाब्रा नंगौना नङाथाय नङा मा मोनबाय थादों बे दरजा खाथियाव थानानै हो ओमफ्रायथ' जेनेबा बिराद बुरजा जाफ्लांगारबायलै आङो सोर संनाय होन्दोंमोनलाय नों संनायमोन ना नायना उदैयानो थुम मोनलायलायबायलै जायगा गैलायामोन थेवबो जाबावबायलै आं जायगा गैयाबाबो बाजैयासो बांसिन संदोंथ' आं एसेल'सो माबा ओंखाम खुरनायावल'सो हेल्प खालामदों ओमफ्राय आदाया माला थांगोन आं बिदिनो साननैसो थालांबावनो नंदोंमोन आरोना आब'नाव फैनायनि खोथा गोबावजों लोगो मोननाय आब'खौबो बिराद गोसोखांबाय थायोना दे बाजैजों रायलायहैथ'बानो जाबाय ओमफ्राय आदाबो दङ ना दे नोंजों रायलायबालाय माथो प्रब्लेम जानोखाय जोंहा सानैजोंबो रायलायनोसै सरि नाथाय दा आं ओंखारलांनांसिगौ आंनि सासे लोगोआ नेगासिनो आरे सोर लोगोब्रा हाथरखि एसे जोंजोंबो रायलायनांगौ ना मानसियानो माबायदिथार बाजैया माबायदि बे माबायदि बेखौखि बाजैनि फंबाय जानो समायो बुरै मावग्राग्रानो आंखौ माबायदि बोरैबा गाज्रि नोजोर लागायनानै नायनाय बायदि नायखायो जानो बायदि ओमफ्राय थाबथ' फैगोन ना हाथरखि आयौ नै आइ बहा थांनो ओंखारलायखो बेलाय दा थाब फैगोन आं थाथ' नै नानि हामानोलाय आलासि गोनां बहा थांनो ओंखारबाय थायोसै थाब फैमा फै हले नै दायो बिहामजो मोनलायनो समायबाय नाथाय दासिमबो बिमायानो खामानि मावबायानो थानांगौ ओइ आबा मनु आबा समबारु जारलासो जागोनहाय बिसोरजोंबो थिनाबानो मावथारा खामानिखौ आबा मनु ओइ आबा समबारु मालाबानो सोरांबाय नामालै दिनैबा हले एकदम गोदोनायासो सारुरु मोनलायबाय औ आयै अलसियाफोर बिमाखौल' आसा खालामबाय थानोसै ना माथो उन्दु मोनजागोनहाय बिदिजों थै आयै नोंबो आरो मा सोरांबानो जायोब्रा हाजारखि नों खाव बुङा मानो आंना जेब्ला आंनि निना फुरा जागोन अब्लानियासो आं सिखारखागोन दा खोब जादों बायदि मोनथारदों नङासै मा जाखोलै आयै ओमफ्राय दानालाय बिदिनो खासै ना मा खासै आं जेबो मोनथिया बैयाव बासना जि बुरजा जानानै दङ मा एवलु एवला जायो आंखौल' लामा नायना बोरै जानो हो सोर जायामोन गोख्रै सुइथां आयै आं जाखायाखै आंलाय नोंनि सिगाङावनो दासो फैखादों उन्दुनानै गैया आं सिखाराखैमोनलै आंबोथ' जायाखैमोनलै आयै ए अब्लाना नोमायानो संनानै जादोंना माथो आबा हो थां जायखियानो जाया मानो सुइथां पिंकियानो जायाखै बे पिंकिया नोंसोरनि बायदि बादुला नङा मालाय फुङावनो सिखारनानै टिउसनाव थांबाय बेनो जाखादों खोमा पिंकिया ओमफ्राय जोंखौसो नायलाय माबायदि जियानो हक थांद' आबा मुनु नोंनो सुइदो थां ओइ मनु दे सुइदो आंहा मोखां सुनानै एसे एक्सारसाइस खालामनानै हाथाय फुबावनांगौ आरोथ' गोबां खामानि दंबावो आंहा दायो रायलायनोसै आयै रायो ना मायो आं मिथिबाय थालालै जागोनहाय बिदिजों उन्दु सिखारल' ओंखाम ओंख्रि गोथाव नागिरनाय बिनिफ्रायथ' दायो थांदोलाय बेरायनो ओमफ्राय दा फैसै न'आव मोनाबा हरथ'बासो फैदोलाय ओइ माइबा आंलाय अबाव थाङो बे मेहेरजोंल'सो आंहा दसे थाङो दा मेहेरा मालाय नोंसोर बायदि नङा मोनथिगौ आरो नों आबा उनु हा माथो नोंलाय सेंग्रा देरबाबो बेनो बे देराबाबो बेनो बे माथो जौनोनो रोंलाहाय आबा नोङो बोरैबा बुंखायो बिमा जाना बिदि बुङो आरो आंखौ नोंखौ मोजांनि थाखायसो बुंदों आरो नुवाखै नोंजों समानानो मालाय बेसे गोजौ सेंग्रा गिदिर नुबावबायसो दा नोंहासो उन्दै थेख्लाख्लायैनो दङ मालायजोंलाय आंखौ मानो रुजुदों आयै आंहालाय जेरै दं मालाय इसोरानो सोरजिखाबायबा बिदि जायखिजाया दे थांनानै थोरसिया सुदो आरो ओंखामा संना दोन दे आं हाथायाव थांनि मुला एसे लांनाय फानहैनि आङो मुलाखौ ओइ आयै दायो फैबा हले आंनो मेथाइ लाबोफालै मालाय मोनथिगौना मेहेर बिमायाबा खथ्थ' गोथाव मेथाइ लाबोबावो दाबो बिसोरजों हायो नोङो मा फात्ता आबा बिसिनावबा बेसेबा थाखा दंसोयो ओरैनोल' सायाव गैया बायदि थायोहाय बिसोरो नङाबा सिं बिराद दंसोयोआनोलाय थाखा फैसाफोरा देखायासो मा बुङो आयै दे नोंबो बिसोरखौ मालायखौ मेगन सालाबायनो हामालै आयै मेगन सायालाय माथो जानो ओरैनोबा जि देखायसोयोना एखनबा समाव थाथ' जायखिया
बे आइयाबो सम सम मेहेर मोनहाखौ जि मेगन सायोलै मानबा दानाबा ओमफ्राय मनु जालांबाय सोरबा आंहासो दाना नै सुनांगौ जालायबायना बासनफ्रा आंखौ मानो बासिबाय थायोब्रा ओमफ्राय आंनि बिमायानो बिदि बुंबावोसो बिदिबा आंखौ सोर सिख्लाया गोसथोनांगौ दे